खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि आरो रायजों बड'लेण्ड निउस बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि मुङा थुलुंगा बसुमतारी। आङो सिमलागुरि गामिनि, आंनि पस्टआ लावदङा। आङो दतमा आन्चलिकनि सिङाव थानाय। आङो मैयानि बे बिटिआर सरकारजों खुंजानाय फरेस्ट गार्डनि जे रिजाल्ट होनायाव आंनि नामाबो गाखोदों। आङो बेवहाय जोबोद गोजोननाय मोनदों। रां बिदि होनांगौ जादोंमोन नामा? आंथ' थाइसेबो रां होनाङाखै, आङो जेनुइनजोंनो मोननाय जादों। बे फरेस्ट गार्डनि थाखाय माबायदि नोङो साखाफारा खालामदोंमोन, माबायदि खस्थ' बानायदों? आङो रिटेननि फार्स्टआवथ' रिटेन लाग्रोदोंमोन नालाय, रिटेननि थाखाय आङो जा हायो आङो फरायदोंमोन। जेनेबा जिके जेरै कम्पिटिटिभ एग्जामाव मा फैयो बेखौ आङो प्रेक्टिस खालामबाय थादोंमोन। बिनि उनाव आङो बे रिटेन एग्जामाव आंनि नाम गाखोनायनि उनाव आङो फिजिकेल टेस्टनि थाखाय आङो सानफ्रामबो हार्डवार्क खालामदों। आङो सानफ्रामबो थाबायदों, खारदों आरो बिदिनो आङो फिजिकेलखौबो उथ्रिसारनो हादों आरो। न'खरा नोंथाङा माबायदि, आरो न'खराव सोर नोंखौ हेफाजाब खालामो? जोंनि न'खराथ' बुंनो थाङोब्ला एसे गाज्रियानो। जोंनि फादाराबो जेबो मावा। जोंनि फादारा आबादारि। ओमफ्राय आङो जेन'बा बिदिजोंनो बिमा बिफानि दाउ अमा फिसिनाय, ओमफ्राय ओरैनो एसे एनै रां गावसिनि खस्थ' खालामनायजोंनो आङो हेफाजाब मोननानै आङो बे माबाखौ उथ्रिसारनो हादों आरो। बेसेबांसो पारसेन्टेज मोनदों नोङो? आं बेखौ एक्जेक्ट बुंनो हाला, जिखुनु आङो बुरजाखौनो मोनदों आरो। बिनिफ्राय जिथु सोरबा बायदि मानसिया बे कनसेप्टआ रं आरो, बिदिद्राय थांजोबा गासिबो। सिङाव सोलिदों बा सोलियाखै जों बेखौ बुंनो थाङा, नाथाय आंनि बेलायाव आङो प्रमान मोनबाय आरो। आङो जेन'बा थाइसेबो थाखा होआलासिनो आंनि नामाव गाखोबाय, आङो बेवहाय प्रुफ मोनबाय आरो। जेन'बा सिङावबो जेबो थाइसेबो थाखा सोलियाखै, आङो बेखौ हमनो हाबाय आरो दा आंनि गाखोनायनि थाखाय आरो। माखासे मानसिफ्रा ओरैबायदि होनो, बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? साख्रिखौ होनो हायैयाथ' होगासिनो दङ। जेन'बा LP UP खौबो होबाय, आरो नै दा जेन'बा फरेस्ट गार्ड आरो BCDC नि होबाय, गोबां होबाय। आंबो सिगाङाव जेन'बा होबोदोंमोन, बै सिगांनि सरखारावबो आं होबोदोंमोन आरो। ओमफ्राय आङो बेवहाय सिगांनियावबो आङो फरेस्टआव पास जाखादोंमोन। नाथाय आङो फार्स्टआवथ' फिजिकेलसो लाग्रोदोंमोन नालाय, ओमफ्राय आङो बेयाव पास जादोंबाबो आङो लिरनो मोनाखै आरो रिटेनखौनो। नाथाय आं दानियाव आङो फार्स्टआवथ' रिटेन जादों, दाना रिटेनजों लोगोसे आङो जेन'बा फिजिकेल गासिखौबो होजोबनानै आङो दा मोनबाय आरो। बिनि थाखाय आं सानो बिदि होनो हायाखै होननाया रं जागोन आरो। होदों, जेनेबा बुरजायै होनो हायाखैब्लाबो, जेनेबा जेसेबां होनो गावनि केपासिटि थायो नालाय होनायनि, पस्ट खालि बायदिसिना खोथा थायो नालाय, बेवहाय जेसेबां नांगौखिनि बेखौ बिसोरो होदों आरो दानि गभमेन्टआ। बिनि थाखाय आं दानि गभमेन्टखौ मोजांखौनो मोनदों, आरो आङो साबायखर बावदों आरो दानि गभमेन्टनिसिम।